Lihat apa nah anak kumtra lah bilip nak ayo balik kenal le ada le kenal le ini lah aku juga kamlang gini saya kamlang lah nah tu juga kan ini mela hompo hala Bang kanyo. Bile. Ling berbayi apa nah anak kumtra lah bilip nak kita kumjup dura nah macam ni bukan nama terus ya oh जाबाय बुंलाजोबबाय बोखोलाय बोखो दे नों आखाइजों नारखो हरगोन दे दे नुदों नाया नुदों बोखोबाव एसे बोखोबाव नुवाखै मानसिफ्रा ग्रुप जाथों एसे आयौ wah मेरला ना बेथ' गोरलै गोरलैसो दहायनिया गिदिर गिदिरथारमोन आयौ हनै मागुरा बेथ' गोरलै गोरलैसो जेबो नङा बेयो मागुरबो जोबनो थाङा नाबो जोबनो थाङा गासिबो दंजोबो सिंगि गावजाबाय साला बाथा हावनो सोर जाखो बेलाय हावनो माथो हावबावबो सारगासिनो दं नामा सोरबा मोनबायलै 8 केजिसो मोनबाय 8 केजिसो जासिगोनलै खामानि होबाय आंना मुसारि बिराद मोजां थौ लादो नोबालि itu kulit deh. Nabalikku fudunnaंगौसोलै ना सारनायखौ मोजां नुदां खेबसेनो ज' गोग्लैनाय र'ब्रा दसथाथ' लामाया ब्लक खालामसै ओरै दावखो अबाव थाङा ना उन्दु दोनलांदो बेलेग बे गथ'खौ लायनो नागिरदां Gana nama सान्दुं नांथ' गाबोन मानसिया गोरों ना हरब्रा खनसे थैबा नुनाय नङा ना फाग्ला हाबबाय फैदोलै जाबाय फैदो नुबायलै गोरोंला देनजार लाजियो बे मानसिया
Ni đâu có đâu được làm biết thằng của biết được cứ chưa nổi thằng đâu đấy Biêu này मिथिनाय जायगायाव दोनखा मिथिनाय जायगायाव दोन है जायो मोनामबाम फैखायो नों हाजार होन दा जालाब्रा दा जाला